हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ जीएस बिजिरल'आव बरायबाय। दिनै जों सावरायनि माबायदि नर्थ कोरियाया साउथ कोरियाखौ मिलिटारि ड्रिल होननानै आर्टिलारि फायरिं खालामदों। बे जाहैबाय जोंनि इन्डिया आरो नैबेथिंजाय जाहैबाय नर्थ आरो साउथ कोरिया। बे कोरिया गोदो मोनसेयानोमोन, नाथाय उनावहाय गावनानै नर्थ आरो साउथ कोरिया मोननैयावहाय गावदों। बे जाहैबाय नर्थ कोरिया आरो बे जाहैबाय साउथ कोरिया। जे बिनि नर्थ कोरियानि लिडार किम जं उन बिथाङा अर्डार होदों फायार खालामनो नर्थ कोरियानि नैबे एरियानिफ्राय साउथ कोरियाथिंजाय नैबेथिंजाय बे बर्डारखौ नर्थ लिमिट लाइन होननानै बुङो। बे नर्थ लिमिट लाइननिफ्राय बिथिंजाय साउथ कोरियानि आरो बिथिंजाय नर्थ कोरियानि जाफैयो। नैबे जाहैबाय नर्थ कोरिया आरो नैबे जाहैबाय साउथ कोरिया। दायो नर्थ कोरियानिफ्राय बिथां किम जं उनआ नैबे ससेयावहाय बे बाउन्ड्रियावहाय बिथांमोना मिलिटारि फायरिं खालामदों, मिलिटारि सेल बा मिलिटारि फायरिं खालामदों बिथांमोना। मिलिटारि एक्सारसाइज होननानै बुंदों, नाथाय बे फायरिंआ एबा मिलिटारि एक्सारसाइजआ साउथ कोरियानि बर्डारखौ बारनानै बे साउथ कोरियाआव गुलिफोरा गोलैफैदों, जायखौ आर्टिलारि फायरिं बिसोरो ड्रिल खालामदों होननानै बुंदों। दायो नाथाय साननो गोनां खोथाया बेयोदि सानसेल' नङा, जानुवारिनि दायो 5 तारिखनिफ्रायनो 6, 7 आरो 8 बे मोनथाम डेटआवहाय बिथांमोना फायरिं खालामगासिनो। दा नर्थ कोरिया आरो साउथ कोरियानि बे मिलिटारि ड्रिल होननायावहाय बा नर्थ कोरियानि मिलिटारि ड्रिल होननायावहाय दायो आरो मोनसे दावहा जानो थांगासिनो नामा जोंनि एसियायावबो, बियो मोनसे गोबां साननो गोनां खोथा। नर्थ कोरियानि लिडारनि बिनानाव किम यो जंआ बिथांमोना बुंदों जे बियो मिलिटारि फायरिं नङा, बियो आर्टिलारि सेलआ बेयाव गोलैफैयाखै, माने गुलिया गोलैफैयाखै, खालि पाउडारल'सो ब्लास्ट जानानै थादों होननानै। बियो माने गुलि खारा, खालि पाउडारल' ब्लास्ट जायो होननानै बुंदों। दायो बबेथिंनि खोथाया सैथो जोङो बेखौ उनावहाय मिथिसिगोन। नाथाय साउथ कोरियानि रिपर्टनि बायदियै गासै 200 आरो 300नि गेजेरावहाय बियो फायरिंआ सेल्सफोरा गोलैफैदों। नाथाय समासो खोन्थासिगोन जे बबे मोनसेया सैथो, जे नर्थ कोरिया गावहरमारदों ना गावहरमाराखै, साउथ कोरियाआवहाय गोलैफैमारदों ना गोलैफैमाराखै। नाथाय गोबां केजुवेलिटिस जादों, माने गोबां मानसियानो बे जायगाखौ नागारनानै नर्थ कोरियानि बर्डारखौ नागारनानै बिथिंजाय सिङाव हाबबोनांदों आरो बेनो मोनसे गिदिर टेनसन जानानै फैदों। नोंथांमोना जीएस बिजिरलु बे चेनेलखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै हो आरो गुबुननोबो शेयार खालामनानै हो, जाहाथे गुबुनाबो फैबाय थानाय निउसफोरखौ मोनबाय थायो। गोजोन्थों।